धेमाजि जिल्लानि सानजारि नोगोर सिमेन्ट सापरिनि लख्लुं गामिनि गेलेग्रा फोथाराव रंजालि बैसागु फोरबो फालिनायनि थाखाय बानजाय आफाद दानाय जालाङो। सानजारि नोगोर रंजालि बैसागु फोरबो आफादा बर'नि आंगो फोरबो रंजालि बैसागुखौ गुबुन गुबुन बोसोरफोरनि बादिनो फैगौ 14 एप्रिलाव गोदान बोसोर बैसागुखौ बरायनायजों लोगोसे सानसेनि मेहेरगोनां हाबाफारिजों गाजा गोमजायै खुंफुंनो थाखाय थियारि जादों। सानजारि नोगोर बैसागु फोरबो आफादनि आफादगिरि सुकुराम ब्रह्मनि मासि सामलायनायाव खुंफुंनाय मोनसे मेलनि गेजेरजों रंजालि बैसागु बरायनाय आरो फोरबो फालिनो महेश्वर बसुमतारीखौ आफादगिरि आरो सन्जिब ब्रह्मखौ गाहाय नेहाथारि महरै सायख'नानै बानजाय आफादखौ दाफुंनाय जायो। मख'जाथाव बाथ्रानि रंजालि बैसागु फोरबो फालिनायनि थाखाय बानजाय आफाद दानाय मेलाव बोखावजायै लखिमपुर जिल्ला बारग' बिएलटि अनसाय आफादनि आफादगिरि सानसुमा बसुमतारी, खौसेथि बर' सुबुं आफादनि गौथुमारि नेहाथारि प्रानजिता बर', धेमाजि जिल्ला एबसुनि लेङाइ आफादगिरि हिरण्य स्वर्गियारि, धेमाजि जिल्ला खौसेथि बर' सुबुं आफादनि लेङाइ आफादगिरि दीपांकर नार्जारी, बिटिआरनि बायजोनि सारेन्डार एनडिएफबिनि आफादगिरि धर्मेश्वर बसुमतारी, मिसिं अट'नमास काउन्सिलनि मावफुं सोद्रोमा मलेन्द्र नार्जारी, जनाय आइटिडिपि बोर्डनि मासिगिरि फैलाव मोसाहारि, आहम बोराइ बाथौ इंराजि फरायसालिनि गोरायुं बिद्येश्वर दैमारी आरो सिमेन्ट दख'रा एबसु आबोब सोनाब सानजारि नोगोर दख'रा खौसेथि बर' सुबुं आफाद, सिमेन्ट गुदि बर' थुनलाइ आफादनि बिबानगिरिफोरा बाहागो लादोंमोन। थारैनो दिनै जोङो सानजारि नोगोर बैसागु फोरबो आफादा जिहेतु बोसोरफ्रामबो जिबायदि जोङो गाजा गोमजायै जोंनि माहारि फोरबो बैसागु फोरबोखौ जोङो बरायनाय लोगोसे जोङो बिदाय फोरबोखौ खुंनाय जायो। थिग बेबायदिनो दिनै जों फैबाय सोनाब सानजारि नोगोराव जिहेतु जोंहा बैसागो बराय फोरबोखौ जों खुंनो थि थियारि खालामनाय जादों। बेनिखायनो दिनै लंलं बर' गुदि फरायसालियाव जों दिनै बानजाय आफाद दानाय जादों। गिबि गिबियावनो जोङो आफादगिरि मासि महरै जों मोननो हादों महेश्वर बसुमतारी बिथां, लोगोसे नेहाथारि सन्जिब ब्रह्म बिथांमोनखौ जों मोननो हादों। लोगोसे गुबुन गुबुन दालाइ आफादनि बिबानगिरि बिथांमोननोबो जोङो दिनै जोङो बिथांमोननो जोङो बिबानखौ इतिमध्य जों फोरमायखाबाय। गतिके जों सानो जोंनि बैसागो बरायनाय जिथु फोरबो 14 एप्रिल बे दिनखालि जिहेतु बे दिनखालि जोंहा डक्टर भीमराव आम्बेडकारनि जायखौ जों कनस्टिटिउसननि बिफा फादार अफ इन्डियान कनस्टिटिउसन जायखौ बुंनाय जायो, बिनि जोनोम सानजों लोब्बा लाखिनानै लोगोसे बिनि आवगोलावनो जोंहा मोसौ थुखैनाय जिथु बर' माहारिनि मोनसे नेमखान्थि बेखौबो जों लानाय जागोन। लोगोसे जों परम्परागत जोंनि खाद्य जानाय, जोंनि गोखा गोखै जानाय, गोदो गोदायनिफ्राय जायथु नियम आसारखान्थि सोलिबोदों बेफोरखौ जोङो गाजा गोमजायै मोसानाय दामनाय देनाय लोगोसे गासै जों बर' बैसागो फोरबोनि जिथु जोंनि हाबाफारि बे हाबाफारिखौ जों बरायनाय सानखालि जों लानाय जागोन। लोगोसे आरो जोङो बे खालिनो जोङो माखासे जोंनि एवारनेस जे साखोन सिखोन लोगोसे आब्रुथि जेरै जों बोरैहाय रायजो जानो नांगौ, लोगोसे जोङो बैसागो फोरबोनि सोमोन्दै जों सासे स्कलार मोजां सासे स्कलार जोङो लिंहरनाय मोनसे थांखि लादो। जिहेथु जोंहाथ' खालि बे रंजाबाल' जानाय नङा, जोङो बैसागोनि जिथु तात्पर्य बैसागोनि जिथु ओंथि बेफोर जिहेथु जों उथिफुनाय जोंनि फरायसालि बा लाइमोनफोरनो बा जोङो रायजो राजाफोरनो जों मिथिहोनांगोन। बेनिखायनो जोङो बेखौ सरजाबनाय जाहाथे जोंनि आउटकामा जाहाथे मोजां जायो। जों ओरैनो खालि रां रुफा गारनानै खालि फोरबोखौल' खुंनाय बे नङा, जे फोरबोजों लोगोसे जों माबा मोनसे जों फिथाइ मोननाय, फोरबोजों लोगोसे माबा मोनसे मेसेज मोननो हायो, मेसेज जों माबा खालामनो हायो होनो हायो। आरो लोगोसे जोंनि हारिमु बर'नि जिथु हारिमु आंगो हारिमुखौ जोङो बिश्व दरबाराव जों प्रतिष्ठा खालामनायनि मोनसे थांखिजों एम्स एन्ड अबजेक्टिभ्सखौ जोङो बे खालि जोङो माखासेखौ जों बेरखांहोनायनि थाखाय लाहार फाहार खालामदों। गोदान हाबाफारि हिसाबै जिहेतु बोसोरफ्रामबो जोङो गुबुन गुबुन माने जोंनि पन्सायत वाइसआव जों खुंदोंमोन। बेयाव जोङो जेरै जोंनि आसार खान्थियाथ' थाखाबाय, मोसानाय मुसुरनाय बेबोथ' थाखाबाय, लोगोसे जोङो सानदों माने जोङो आरोबाव बेनिफ्राय एसे साबसिन जिहेथु आजिखालि जुगाव जों हारिमुखौ जोङो गोदोनियाथ' गोदोनि थाखाबाय, गोदोनिफ्राय फैयै फैयै दासिम जोंनि दानि साइन्टिफिक एरा बा टेक्न'लजि एरायाव जोंनि हारिमुवा माबायदि जों माबा जाबोगासिनो आवगायगासिनो दङ, बा हारिमुखौ जों बोरैहाय जोङो बांसिनै जोङो मोजांसिन मोजां बा जोङो जोंनि इयुन जोलैनो जों बोरैहाय जों बे हारिमुखौ गालांनो हायो, बिनि थाखायनो सिन्था सरसा खालामदों जोङो। बेनिखायनोथ' जोंनि स्कलारशिप लिंहरनाया जादों जों आरोबाव माने थिग बेबायदिनो बे मेसेज आरो मोनसे मेसेज होनायनि मोनसे थांखि।